बयखौबो बासायगिरि जिसु ख्रीष्टनि मुङाव बरायबाय। आसा खालामबाय नोंथांमोना बयबो बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो गुबुननोबो नायनो हरगोन। अब्ला फैदो जिसुआ गावखौ मा मा बुंनानै लादोंमोन बेखौ फारि फारि नायलांदोनि। सेथियावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोनाय गोथांनि सिथावआ आंनो। सोरबाया बे सिथावखौ जायोबोला बियो अरायबो गोथाङैनो थागोन। बेखौ ज'हननि 6:56 सिरियाव नायोब्ला नुनो मोनगोन। नैथियाव जिसु ख्रीष्टआ बुंदों, आंनो संसारनि स्रां, जायहा आंनि लामाजों थाबायो, बियो जेब्लायबो खोमसियाव आगान सुरथारनाय नङा, बियो गोथांनि स्रांखौ मोनगोन। ज'हननि 8:12 सिरियाव बेखौ नुगोन। थामथियाव जिसु ख्रीष्टआ बुंदों, आंनो दरा, सोरबाया आंजों हाबला बियो पापनिफ्राय बासायजागोन, बियो हाबलाय ओंखारलाय खालामगोन आरो गांसो जाबायनो जायगा मोनगोन। ज'हननि 10:9 सिरियाव बेखौ नुनो मोनगोन। ब्रैथियाव जिसु ख्रीष्टआ बुंदों, आंनो गाहाम लावखारा मेन्दाफोरनि थाखाय गावनि जिउखौ होयो। ज'हननि 10:11 सिरियाव बेखौ नुनो मोनगोन। बाथियाव जिसु ख्रीष्टआ बुंदों, आंनो फोथांगिरि आरो गोथांनि गिरिया आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया। ज'हननि 11:25 सिरियाव बेखौ नुनो मोनगोन। दथियाव जिसु ख्रीष्टआ बुंदों, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया। ज'हननि 14:6 सिरियाव बेखौ नुनो मोनगोन। स्निथियाव दङ, जिसु ख्रीष्टआ बुंदों, आंनो द्राक्षा बोन्दों, नोंसोरो आंनि दालाइफोर, जायहा आंनियाव नांथाबनानै थागोन, बिनियाव आंबो थागोन आरो बियो रासिन फिथाइ थायगोन, आंखौ नागारनानै मुङा मुंसेबो मावनो हाया। ज'हननि 15:5 सिरियाव बेखौ नुनो मोनो।